खुलुमबाय बर' खौरां इउट्युब चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम दिनै नोंथांमोननो मोननैसो निउस आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि खौराङाव दङ ल'कसभा बिसायख'थियाव आं देरहागोना 100%। बे खोथाखौ बुंदों बिपिएफ राजखान्थि दोलोनि क'क्राझार ल'कसभा बियाबनि साथाम बिजाथिफोरनि मुंफोरनि गेजेराव पृथ्वीराज नारायण देब मेस। क'क्राझारनि गौरांबिरी हटेलाव मोनसे प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होदों दि ल'कसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबाव आंनो देरहागोना रोखा। बेयाव जेबो गोनो गोथो गैया। रायजोफोरा आंजोंनो दङ। आंखौनो देरहाहोहरगोन आरो बिटिसिनि मावनो गोनां बिबाना आंनावनो थागोन। हाग्रामा महिलारि बिथाङा आंजोंनो दङ आरो आं बिथांनिफ्राय आशीर्बाद लुबैयो। बिपिएफनिफ्राय क'क्राझार बियाबाव टिकेट मोनगोना आंनो रोखा। बेयाव जेबो गोनो गोथो गैया होननानै बिथाङा बुंथिनानै होबावो। देवस्रि बिसिडिसिनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामियाव सोरखारनि pmayg न'नि सायाव जाख्ल'नायनि अजद। न' मोनगिरि मुलाम्फागिरिनि फोरमायना होनाय बायदिब्ला लुफुंजायै न'आ गोबाव बोसोर सम जाबाय। न' लुनो थाखाय सरकारा जेरैखिनि हरनाय रां बेखौ दिहुननानै खोन्दो खोन्दो बिसिडिसिनि मासिगिरि आरो मावथिफोरनो गथायना होखादों। बिसिडिसिनि मासिगिरि आरो मावथिफोरानो लुफुंनो आखायाव लानानै नाथाय दिनै गोबां बोसोर सम जालांबाय। न'आ दासिमबो लुफुंजायाखै आरो जेबो खौरांफोरबो गैया। बिब्दि होननानै मुलाम्फागिरिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिनानै होदों आरो बेनि सायावनो नोजोर होनानै चिरां जिल्ला बनसु फरायसा आफादा लुफुंजायै न'फोरखौ आयेननि मदद लाना लुफुंनायनि बेबस्था लागोन आरो बेफोरजों जुदि जायाब्ला डिसिनिफ्राय लानानै सिएमनिसिम अजद दिखांहरनाय जागोन होननानै बिथांमोना बुंथिनानै होदों। सासे बर' सुबुङा गोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला नायगाव ओनसोलनि सिङाव थानाय बाक्सामारा गामिनि बिफा मेख्ल' बसुमतारी आरो बिमा आसारि बसुमतारीनि 36 बोसोर बैसोनि फिसाज्ला दीपक बसुमतारीया थांनाय अक्ट'बर दाननिफ्रायनो न'निफ्राय बहाबा खामानि मावलाहैनो होननानै ओंखारलांनायनिफ्रायनो न' फारसे फैफिनाखै आरो न'खरावबो जेबो खौरां हराखै होनना बिमा आसारि बसुमतारीया फोरमायना होदों। बेनिखायनो गोमानाय दीपक बसुमतारीनि खौरांफोर मोनोब्ला एबा बहाबाफोर नुसनबायोब्ला 8135893216 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों बिमा आसारि बसुमतारीया। चिरां जिल्लानि काजलगावआव गंसे अट' गारि गोमादों। गोमाजानाय अट'नि बिगोमा इन्द्रजित बसुमतारीया गोमानाय गारिखौ नागिरबायनानै हालाय-हाफाय जानांदों। अट' गारिनि बिगोमाया मिथिहोनाय बादिब्ला काजलगाव हाथायाव फुंनि 7:30 समाव गय फानखांनानै बाजाराव खरस खालामनो थांनाय समावनो सोरबा सिनाय मोनै सिखावफोरा गारिखौ खावनानै लांदों होननानै बुंदों आरो दायो गोमानाय गारिनि सायाव काजलगाव पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। गोमानाय गारिखौ AS26C7432 नम्बरनि होनना सिनायथि होदों आरो सोरबाफोर बहाबा नुदोंब्ला 8399936706 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों गोमाजानाय बिगोमाया। सासे उन्दै गथ'सा आरो नखरखौ गारनानै खारदों सासे बर' बिमाया। चिरां जिल्लानि दादगारि 2 नं खाग्राबारि गामिनि प्रेमा नार्जारिनि आंगो बिसि अनजिला नार्जारिया जेबो जाहोन गैयालासे गावनि सासे उन्दै गथ' आरो नखरखौ गारनानै बहाबा खारखोमाना दं। फिसाय प्रेमा नार्जारिया फोरमायहरदों दि गालांनाय उन्दै गथ'आ बिमाखौ नागिरबायनानै गाबबाय थायो। बेनिखायनो जेरावखि थाया मानो गावनि बिसिखौ फैफिननो खावलायहरदों आरो जुदि सोरबाफोर नुफ्लांबायदोंब्ला 7896471896 जानबुं नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। भिडिअ नायगिरि नोंथांमोनखौ बयखौबो गोजोननाय जासिहरबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।